Aku menjakanlah chance moनबाय गुटका फंबाय ओंखारबाय बे थाथाव बेखौल' खालामदों लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङैनो दं ओमफ्राय दिनै जोङो शुटिंआव दङ ओमफ्राय आंजों लोगोसे दा फंबाय गुटका मास्टार दङ दे इयो माबायदि मोनखो आगै क'क्राझाराव फैनानै क'क्राझाराव फैबाय थाखायो माने जानो मोनदों ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम माने मिउजिक भिडिअ मोसानो मोननानै माने एक्सिडेन्ट जादों आरोना माने मोजां रोङाखै नों एक्सपिरियेन्स नालाय बेनो आरो खोथाया आङो आगैखौ एबार फार्स्ट टाइम लोगो मोनदों ओमफ्राय लोगो मोनफेराखै ओमफ्राय आंबो लोगो मोनफेराखैमोन मोजां मोनबाय आरो गोसोखौ मोजां मोनबाय ओमफ्राय थांफिननाया माला थांफिनगोन थांफिननाया गाबोन जासिगोन ना गाबोन थांफिनगोन मा होनदोंलाय न'आ चिरां चिराङावनो नामा आं सानदों बाक्सा सानबाय थादोंमोन बाक्सा सानबाय थायो आरोना मानसिफोरा बाक्सा नङा उदालगुरिनि नङा खालि बाक्सा उदालगुरिनि सानदों आरो मानसिफोरा चिराङाव माने बांसिनानो आर्टिस्टफोर होनोबा ओरै बाक्सा आरो उदालगुरिनि गोजा नालाय बेनि थाखाय मोजां मोनदों ना होमबा मोजां मोनदों एसे माबायदि क'क्राझारालाय होनबावदो एबार क'क्राझाराथ' मोजाङानो एक्सुवेलि माखासे खोथाखौ बुंथ'ला आं नामा थांलाय फैलायखा ना थांलाय फैलायखा दे आंबो आगैखौ लोगो मोननानै बहुद मोजां मोनबाय ओमफ्राय जोंजों लोगोसे फंबाय केन्डेलाबो दङ फंबाय केन्डेला र' आं देखायनो नै नायद' बरिया बरिया ना अबाहाय आगै नोंसिना न'आ आंनिया बाक्सा ना माबायदि मोनखो फैनानै मोजां मोनदों फैखाबाय थायो एबार बेनि फैगोन मिउजिक भिडिअआव जेनेबा नोंबो बाहागो मोनफाबाय माबायदि मोनखो बाहागो मोननानै जोबोर मोजां मोनदों आदा जयफुलनि अननायाव आदा जयफुल लेंहरदोंना नेनानै थादो होमबालाय ना गासिबो मोजां अनसायगोनखौ आखा खालामनानै बा अनसायगोनखौ साननानै आरो बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय बरिया दे दाहाय खोन्थाबावगोन आं दे रेडि रोलिं एक्शन Ayong, माथो गिदिर देरथारबायब्रा नोंफ्राय माबोरै दं आयं केन्डेला दा बे सबाब नस्थ'खौ खबर लायो नामाब्रा आंथ' मोजाङै दंना केन्डेला हिसाबै आयं माथो जौ लाबाय नंगौ ना लानायालाय लाबायमोनलै आयं न'आव रावबो मावग्रा गैयिखाय दे आयं मोजाङै सुजाब जाबानो जायोलै आयं गोखा आयं मा नों गोखा जानायखौ गारबाय फा खमायबाय आयं न'खराव आइ आफा एसे गाज्रि खिनिखाय दे आयं दे हामबाय दे बेफोरखौ दैबाय थानो नाङालै आयं दैबाय थानाङानो एक्टरा नै जोंना बेनो एक्ट्रिस होनबाय बेनो हाय दे आंगुन्दा जोंना आगै गुटका केन्डेला आयं ओमफ्राय निजोम फंबाय एक्शन माबाल' थिखोल' औ
Mai Gutka Master, मा खबर? मोजाङानो गामसा गुदों गामसा गुदों हाय रायजोफोर बैसागुनि यारन प्रडाक्शनाव नुगोन नोंथांमोना नेनानै थाबाय थादो माइब्रा गोसोमनिनो बिबोनां जंखायनाय नै एसे जंखायदां हमदो एक्सन 1 2 3 4 हरबाय आंथ' नोंखौसो जंबाय थादोंना बांद्राय बुंबाय नों बारा बारा बेला ओंखारलांजागोन 1 2 3 4 हाब नंगौना नङा जाखोब्रा मा सौफैबाय नै दाने दैयासो सौफैनाय दाने फैदा ओंखाम जानोसै ओंख्रि बिजाय टिफिनाव दं बाहायखानायखौ लाबोनांगौ बाहायखानायखौ लाबोआ जानोसै फैद' ओइ बे मोनसे हरलाय जा आंनो दाथ' ओंख्रि बिदिया एबाराव माबायावसो टिफिन गोरलै गोरलैयावसो थोनाय नङालै बे मोननैल' टिफिनावल' बाय होआखै दानो लाबाखै दहायनि आलु भाजाया बोरो आइया ओंखाम मोनजाखांनानै सानसे मोनबाय गुटखा फंबाय ओंखारबाय आंनाव मा बेबो माबा होनखो नों जाजोबनो हायाखैदां ना ओंखामखौ जाजोबनो हादों गासिबो ओंख्रिखौबो उनावहाय बर' बेस्थ' मालाय गार्लफ्रेन्डजों आखाइ थांनाङा बेखौ जों मोजां हाबफिनलाय होननानै